गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय बिराद गोथाव गोथाव ओंख्रि संनानै जों जानो नागिरदों बेनि थाखायनो नोंथांमोनखौबो लुगैहोनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना खिन्थु गोथावबाबो आं जाया आरोना बे बुस्थुखौ नोंथांमोना जायो जानांगौ स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेलौ नै जोंना दिनैहाय जागोन मागुर ना जागोन दिनैहाय जोङो जिबौ बायदिसो नुयो आंथ' मागुर ना जाया बिसोरसो जागोन आनैमोना नानियाबो फैबाय मागुर नोंथांमोना सोर सोर जानो गोथाव मोनो ओमफ्रायहाय बेयावहाय मा लाबोदों बानलु बम्ब्रा गोथावथार जागोन खोमा ना बेयो मोजां जागोन दाख्लैनियासो सेवला मोनदों मुला मुला ओमफ्राय बिमा आं मिथिया बे मैगंखौ मा मैगं गैया खुदुना ओमफ्राय बियो दुन्दिया गंगार दुन्दिया ओमफ्राय दुन्दिया आं बेखौ बिराद मोजां मोनो आरोना बेयो जाहैबाय चिया सीड्सखौहाय बानाना पुडिं बानायनानै जानो बिराद गोथाव जायो गैला सोमना दोननानै जानाय अनलाइन आङो सोमना दोननो र' फ्रुट्स जानो नागिरदों जि गोबाव जाबायमोन आङो फ्रुट्सखौनो जायाखै ओमफ्राय दिनैहाय आइया कालारा मेचिंलायबाव आंनि दख'नाजों हले नै बेखौ सुना हो मौसुमि ना बेखौ बिगुर लेम दे बिगुर दे मा बिगुराव जायो मा डेन्जार मानसि बेलेग बिगुरावसो भिटामिन थायो ब्रैजो आं आपेलखौबो बिगुर लेमनासो जानो मोजां मोनो आंनो भिटामिन नाङा भिटामिन बाराखा आङो मानसियानो आनै जानो ना आपेल हाथाइनि प्रब्लेम हाथाइ गेसाव मानसि जानानै Boleh mai berapa? Ang luma. Mai goथाव. गोसोम जाबोदों नानिया न'आव थांनानै लेथ्रा आयौ मालायखौसो जि होनसोबाय आङो गोसोम जादों होननानै ओमफ्राय आंबोसो जि गोसोम जादों गाइस मिथिबाय ना दाख्लै सानदुंआव बेरायनाया गवायावहाय ओमफ्रायहाय मालायखौसो जि होनसोयो आरोना एन'का गोथाव आं जि गोथाव मोनबायलै दिनैसो जानानै नांलायलायबाय मा संनो देखायनो र' आं नाथुरजों जानाय माबा मागुर आखायाव बेरना हो नोङो संनो रोङिखायनो बेरदों आखायाव बेरना होदों फैबाय
Mana आरो होबावखो जाखायाखैमोन होमबा पियाज होबाय नै ओमफ्रायहाय नाखौथ' फ्राय खालामबाय बेखौथ' आं जाया नालाय खिन्थु बिराद मोदोमथारदों दिनै आरो जोंहा दिनै स्पेशल कुकआ संदों नालाय बेनि थाखायनो गोथावसिन जायो ओमफ्राय बेयाव मा होगोन नादो दालिखौ होखाबाय आरो ना ओमफ्राय बेयावहाय सेरना होसिगोन जि मोजां नुखादों नाखौ जि मोजां फ्राय खालामदो दे होना होदो जोंनिया माथो बिदि ओंखामफोराव मोनगोन दै मोजां संग्राया बेलेगसो ओमफ्राय आं नाखौ होनो लुगैबाय आं मागुर ना जाया दै खिन्थु जाया मालाय आं दाङा बेबायदि टाइपनि नङा आरोना ओमफ्राय दिनै मोदोमना गोथाव मोदोमदों ओमफ्राय आं मैगङाव होनानै होनोसै आरोना बांद्राय माने आंनि आखाया नांबा गोथावसिन जागोन नालाय माखौबा मिनि हरसोबायलाय सानैबो नायनानै बिराद खुसि मालाय आंनिया मानोबा दालि ओमफ्राय मागुर ना आं दालिजों नाखौनो जाफेराखैमोन लावदुमासो फार्स्ट टाइम आंखौ दालिजों ना जाहोफेरदों जाबाय संख्रि होनोसै स्वाद अनुसार नमक डाल दिया है ओमफ्रायहाय नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआवहाय आं जिहेतु फर्स्ट क्लास फेट एन्ड प्रटिन जागोन मा बानायगोन माबोरैहाय बानायगोन आं बेखौहाय दिन्थिगोन आरोना खबरा होनांसै ना बयफ्रेन्ड गैया आंहा रावबो फैनांगौबो रावबो गैखाया सोरखौ नेबावनो नाथाया दा फंसे बाथ्रा हिर' होनबाय जा सोलिला मा गैयाबा थाङा नांलायसिगोन ट्रेन गैयाबा थांखानाय नङा फ्लाइट गैयाबा थांखानाय नङा गाइस नै मोनबाय दालिजों नाजों जों दायो रायन'आवहाय फैबाय आरोना लान्च खालामनो थाखाय दिनै फाइनालि आं नारजि अमा जानोसै नामा आंफोरा नुवाखै बाङाय नुदो मोजां मोनदों ना मोनाखै जि मुलेले नुदों ना ने जानोसै नारजि अमा थालिर आंहाथ' फिक्स जाखाबाय जे आङो अमा नारजि जागोन होननानै बिथिंहाय माखासे खामानिनि थाखाय थांदोंमोन आरोना दाथ' खोन्थाथ'ला उनावहाय मिथिगोन जाबा ओमफ्राय नै जोंहा बाबामोनबो दङ बेयावहाय रेड कालार गाननाया रेड कालारनि टि सार्ट गाननाया बे जोंहा बाबा ओमफ्राय बाखिखिनिया सब जोंनिथिंनिनो आरो ओमफ्राय जोंहा बिमाखौ सोंबाय आं नों मा जानो ओमफ्राय जोंहा बिमायाथ' अनला गोथाव मोनो नालाय अनला जागोननो अनलानि ओमफ्राय आंहाथ' नारजि अमा जाखागोन बेसेबा लुदुदु जाबावसिगोन आं जानानै दायो मादो जानो नारजि अमा थालि लाबाय ओमफ्राय ना बोथिया भाजा आइ न'आव संना जागोन दिनै जोंहा बिमाया लस मोनसिबाय हटेलाव जानाय नांगौ न'आवनो संना जागोन न'आवनो लिंबाय थादोंमोन ओमफ्राय जों उखैथारबायना ओंखायनो जाग्रोनोसै आरोना नारजि अमा दिनैसो बुंगासिनो दं जि गरम ना खैथा क्लास जानाय दिनै स्कुलाव 9टा ओंखाम उखैयाखै ओमफ्राय नोङो उखैयाखै जों दायो रायन'आव ओंखाम जाबाय रायन'आव ओंखाम जाना फैनानैहाय दसे हाबफैदों मादै मोननावहाय एसे बारावहाय नै नालेंखर बिफां सायायावहाय नालेंखर बिफां सायावहाय जनानै दङ ओंखाम जाखांनाय लोगो लोगो उन्दुनो ओंखारसोबाय आं नारजि अमा जि गोथाव जाबाय नोंबो जागौमोन नारजि जायोना जाया नोंलाय जायो
जानाव थांबा जागोन दे नारजि दे ओमफ्राय नालेंखर रोसि नालेंखर दाब लोंनो नागिरदों ओमफ्राय नालेंखरनि मोदोमबो दङ खोमा न' दोङो नै बाल्थिङाव सोमनानै दोन्दोंमोन जोंहा बिमाया हनै गरमजों गरम हौवानाय गोथाव बे नानिया फैला नामा ओइ गारिनि गोथां मोजां गारिखौ नायनानै लेंबो दे फायनानै ओमफ्राय खानाय लबर लाबफादे आं खानाय गरमथार मोनसोबाय नै बेनिमोन हानबाय दायो गोदै नंगौना नङा मादै नै बियो गोदै गोरलैया ओइलाय माबा दङथ' ओइलाय गुरै दङ बेखौ जानांगौ बे गुरैखौ दानखावना सामस गोदै नंगौना नङा ए गोदोरसो बिदिखौनो जानाय गोरलै हरनो हादों बे जायाखै मेजेरदोंसो खोमा मोनसे बेमार नांदोंलै मायो मा बेमार थै बे जेबो नङा दोन जेबो नङा दोनलाय लोंनाय नांगोन होलाय मोदोमबो दंथ' दे दानख्लाबना जागोन आं दे दानख्लाबनाय दे मोनसे दैखौ लोंनाय सेवनो बायदि नायलाय आं गेसाव दैखौ साखिनांगौ हा आं बायदि मानसिखौ गेसाव दै साखिग्रा मोनखो ना माखो आं बायदि मा गेसावसो दां मासो दांनो पापा गेसाव नंगौना नङा गेसाव नालेंखर दैखौसो गोदैसो गोदै बिमा बा फायदो नानि बेटां फायदो जाबाय गेसावनोलै नांला हलाय मा होमबा आं लोंनाय नायनो लोंनायलाय गोदै मोनदां हलाय बाङाय लोंनायलाय लोंलाय गोदै दावाइ होयिखाय बिदि जाजोब्बाय दावाइ होबाय एम्फौ फुराना बिराद गोदैयो न' गोदैयानो आं इखौ लोङालै नानै बिनि र' आं इखौ लोंग्रोनो दिनै हाने नाङा हरग्रा आं इखौ गोदैबा होमबा गोदैसिना आंनिब्रा हलाय आयौ आंथ' इमान लोंखाया र' बे जाहैबाय एकदम फ्रेश नालेंखर दै मेजेरदोसो डेन्जार I'm not playing. Goदै नंगौना नङा नालेंखर बिफांदो आं लोंला आं नालेंखरखौसो मा नालेंखरखौ दानदो दे जोंनिया दे मादै लोंबाय आं आंनि जिया थानांजोबाना मा होनदों सुबाय नालाय दै ओंखारबाय आरो दैले सुबायजों जाखायो जों नारेंखलाव मोनसे फिसाया मोजांथार बेखौ सुलायनो हानानै ओरैनो सुबा गोखा गोदै जाया ओरैनो साम'स जानोबो इखौ जा साम'स सुइया गोदैसिन जागोन दालाय सुबा गोदै जाया गोदै बेला साम'स जागोन ना